Ada आं जोबोद मेंबाय ओंखामबो उखैसो थारबाय थोद जाम्बा जायो नामा एक्सारसाइज खालामनाया होद आदा एसे रां दंबा हरदोलै आं मेथाइ जाहैथारसै होद हाथारलां बेखौ जाम्बा जाम्बा बुंबाय थायो न थाब जाना फै आंनो एसे रां हर आदा आं मैयानिफ्रायनो जेबो मोनजायाखै आं नोंनो जानायबो होगोन रांबो होगोन नाथाय नोंहा आंनो होफिननो मा दं आं नोंनो जानायबो होगोन रांबो होगोन नाथाय नोंहा आंनो होफिननो मा दं आं नोंनो जानायबो होगोन रांबो होगोन नाथाय नोंहा आंनो होफिननो मा दं बोरो माथो मालां गैथारा आरो बेखौनो सिङावसो हाबना गेलेबावदों सिङाव दा हाबसै नांलायला दे सुनांलायला न 20 थाखा लांदो कर'ना भाइरास जानायनि सिङावबो सोखायाखै दा सुनोसै आं दे थांदो गाबोन बे एसेल'जों जानाय नङा बुरजा लाबो आदै नोंनाव माबाफोर खामानि मोनगोन नामा गैया जेबो खामानि गैया आदै आंखौ अननानै लाखिदो नांगौबा खम रांनिबाबो आं मावगोन गैया होनबायना ओंखारला नोंनिफ्राय ओंखारला नोङो जेबो खामानि गैया आंनाव ओंखारला गैया जेबो गैया ओंखारला बाबु नों बेयावनो मावो नामा
अच्छा बाबु बा गाहा जिरायदों नामा आं नोंखौ सानफ्रोमबो बाजाराव बायदिसिना मुवा खननाय आरो खामानि मावनाय लोगो मोनबाय थायोलै नों फरायसालियाव थाङा नामा बाबु मा मुं नोंना बाबु अ गुड नेम न'आ बबेयाव बाबु नोंसिना सोर सोर दं नोंस्रा न'आव आइनि अनगा आंहा रावबो गैया आरो जोंहा न'बो गैया जों बै लामा सेरावसो थायो बिफाखौथ' आं नुखायाखैनो बिदिबाथ' दुखु नांथावथारना बाबु नोंस्रा बिमाया मा मावो नोंसिना आइया हप्तासे सिगांनिफ्रायनो बबेबा खामानि मावनो थांदोंमोन आं दा हारसिंसो थायो नैबे रांखौ ला न' बाबु नोङो जिंगा दासि दिनैनिफ्राय आं नोंनि अलखद समावहाय माबाफोर गोनांथि जायोब्ला आं नोंखौ हेफाजाब होगोन आरो नोंनि बिमाखौ आं नोंनो लाबोफिननो सेस्था खालामगोन नोंहा माबा मोनसे गोनांथि जायोब्ला बै स्टिल कम्पानिखौ नुखाबायना बे स्टिल कम्पानियाव थांबानो आंखौ लोगो मोनगोन थांबानो जाबाय दे नोङो जिंगा जासि इसोरा जों बयजोंबो दङ नोङो देनांहाय जोबोद मोजां मानसि जाहैनो हागोन आंहा फोथायनाय दङ दे बाबु दे आं थांनोसै Hai babu, faidu babu, faidu. Lain, ang jini nengne ma jenis labodoं. Mana terlihat jaya jini lai, bawa fini ya? jenis beda Biar jabai nengi school uniform. Jini ini fry nengi sekolah tangsikan deh. Ang bai kami ni sekolah hai nengko admission खालामनानै होबाय. नोंनि गाननाय जोमनाय आरो फरायनायनि नांगौखिनि जिनिसफोरखौ आं नोंनो जगार खालामनानै होजोबगोन नों स्कुलाव थांगोन ना बाबु बादै बाबु ओरै फैथ'नाय बेखौ लांनानै जाहैदो बाबु दे मोजां थादो थांदो थां फै बाबु फै जिरायदो बेयाव दे ओमफ्राय बाबुआ ओरै बहाबाफोर थांदोंमोन नामा गोसो होनानै मोजाङै फराय दे आं नोंखौ हेफाजाब होबाय थागोन सानफ्रामबो फरायसालियाव थांबाय था मोजाङै गोसो होनानै फराय आरो माबाफोर मुवानि गोनांथि जायोब्ला बेयाव फै गोसो होनानै फरायनायनि गेजेरजों नोङो मोजां गियान आखल आखुबो दानो हागोन आरो गोरों गोरा जानानै देनां मोजां साख्रि मोनहैगोन जों बायदि रोदा गैयै फुलिया मोरै थांनानै थानो सार थोद जाम्बा रोदा गैयाबाबो दालाइ बिलाइफोरजोंनो फुलि खिलिनानै मेरला बिफांफ्रानो थांगासिनो दङ ना नों सिन्था खालामनाङा न बे राङा ला न ओहो नाङा सार आं बे रांखौ लानानै आं नोंनो मा होफिननो हानो सार थोद जाम्बा बेफोरखौ सिन्था खालामबाय थायो नामा सिन्था खालामनाङा ला न राङा ओहो नाङा सार सुबुङा लानानै जेबो होफिननो हायाबा जेबो मोन्थाय गैयानो सार सुबुङा जेबो होफिननो हायाब्ला लानायनिबो मोन्थाय गैया सार बा मिमांसा नोंबो दाना बेफोरबायदि बानबुंथायखौ बुंनो रोंबायबा आं मिन्थिगौ नोंनि गोसोनि खोथाखौ मिमांसा
अब्लाबो अननाया मोनसे गेदेर गुन जाय गुनाहाय बेसेबांबा गिदिर हिमालय हाजोमाखौ सौसिनो हायो। बेखायनो नों जेबो सिन्था दाखालाम मीमांसा, आं नोंखौ अराय सम हेफाजाब होबाय थागोन। बेखायनो नों मोजाङै फराय, मोजां आखल गियानखौ लानो नाजाबाय था आरो गोनांथि जायोब्ला आंखौ लोगो हमनो दाबाव। खैफोदनि समाव इसोर बायदि अनग्रा नों बायदि रावबो गैया आंहा बे बुहुमाव। मीमांसा, बेयो जाबाय सुबुंथिनि गुबै आखु, बेखौ जेबो साननो नाङा। दे बिदिब्ला थांथ'नोसै नामाथाय सार? दे होमबा। बाबु, औ ओरै फैथ'नायसाय। मोजां ना बाबु? ओमफ्राय खबर सबरफ्रा? औ बे राङा ला न' आरो मोजां खामानियाव बाहाय दे बाबु। औ जागोन दे। नोंसै आं थाथ'दो। बेबायदिनो 10 बोसोरनि उनाव मीमांसाया गावनि गालामाल दखानखौ बिमानो हगारनानै होनायसै आरो गावहा मोनसे गिदिर शपिं हल खुलिनायसै। बेबायदिनो सानैजों बिसोरो अनलायनानै फालांगि हाबाखौ मावलांनायसै। मीमांसा, एसे मुवा बेसादफोर नांगौमोनथ', ओरै सिनि, सापात आरो थाव, बेफोरखौ हानना हरबानो जाबाय। जिराय जागोन दे। र' सार, बेसादफोरखौ सोहैसै आं। नोंना फालांगिनि सार्टिफिकेटआ मोनबायना मीमांसा? औ मोनबाय सार। जोबोद मोजां जाबाय दे। लाम आवगायनो हाबाय नोङो। एकदम जिर'निफ्राय दासिमहालागै गोबांथार नोङो बिजनेसाव आवगायनो हाबाय, एक्सपिरियेन्सबो जाबाय। बेनिख्रुइ साबसिन गोजोननाय मोन्दों आङो नोंनि बिकम पास जानायावहाय। थेवबो जे नों आवगायनो हाबाय, जोबोद गोजोननाय मोनबाय आं। बियो गासिबो नोंनि अननायावनो जाजोबनाय सार। नों नङामोनब्ला दि आंनि जिउआ मा जागौमोनथाय। नाथाय आं नोंनो मा होनो रोंबावनो सार, साबायखर बावनायनि अनगा। बेयोथ' जेबो नाङा दे, बेयावनो आं गोजोननाय दङ। बेनिफ्राय हजों गालामाल दखाना मोजाङै सोलिगासिनो दङ ना मीमांसा? औ सार, आइया मोजाङै सोलिगासिनो दं। मोजां खालामबाय नोंसोरो, मोजां सोलिबाय थाबानो जाबाय। जोबोद मोजां मीमांसा, नोंनि मावनायनि सायावहाय आङो जोबोद गोजोननाय दङ। जोबोद थाबैनो आंनो मोनसे गोदान निउस होगोन। नेथ'बानो जाबाय। जागोन दे सार, नेनानै थाथ'नोसै। बिदिबा थाथ'दो मीमांसा, आं थांनोसै। आं मिटिंबो दंथारो, दाबसेयावबो थांनांगौ, बिराद खामानि दङ। दे जागोन सार। न' सार, बेसादफोरा। दे थाथ'बानो जाबाय दे। सार, नैबे चकलेटखौ थरनै लांफादो। लामोनदां मीमांसा? थेंक इउ। दे। फरायनायफ्रा मोजाङै सोलिगासिनो दंना मीमांसा? औ सार, मोजाङैनो सोलिगासिनो दं।
नोंनि मोजां नम्बर लाखिनानै खेबफ्रोमबो थाखोखौ बारखोनायावहाय आं जोबोद गोजोननाय दं मिमांसा। फैबाय थानाय समावहाय आरो साबसिननिफ्राय हामसिन फरायबाय थानानै नोङो उनावहाय जाफुंसार जानो नाजाबाय थाबानो जाबाय। औ जागोन सार। आरो नोंथ' फालांगियावबो जोबोद आखा फाखा जाबायलै। नोंनि गलाया दाथ' मोजाङै सोलिगासिनो दङ ना मिमांसा? औ सार मोजाङैनो सोलिगासिनो दं। जोबोद गोजोननाय मोनबाय आङो नोंनि बे बाथ्राखौ खोनानानै। मिमांसा नों मिन्थिगौ ना बेफोर नुनाय सारि सारि बिफां लाइफां हाजो हाला जिरि जिरि बोहैनाय दैमा दैसा दाउसिन दाउला मुवा बेसाद बेफोर गासैबो बे बैसोमुथिनि जोबसो। जों सुबुङा बेखौ जोनोम लानानै दान्दिसेनि थाखायल' गेलेनो थाखाय बावथिना हिसाबै लाथ'नायल'। बेखौथ' थैब्ला रावबो लांफानो हायाना सार। नंगौ मिमांसा नों सैथो बाथ्राखौनो बुंबाय। धोन सम्पति न' बां गारि मथर बारि बागान बेफोर जोंनि अराय समनि थाखाय नङा दान्दिसेनि थाखायल'। मिमांसा मिमांसा अ मिमांसा मिमांसा। औ सार फै फै जिरायफै। नांला दे मिमांसा जिराय। अ सार माबाफोर मुवा नांगौमोन नामा? नांनायाथ' जेबो नाङा। आं दिनै नोंनो मोनसे जिनिस होनो फैदों। नै बेलाजोंखौ लाखि नै आंहा गोनांथार मिटिं दङ उनाव लोगो मोनबाय थासिगोन थाथ'बानो जाबाय दे। सार कफिफोर लोंजागौमोनदां? नांलायला दे उनाव लोंबाय थाखासिगोन जयैनो। मानि लायजाम सारा मानो बिदि बुंलांखो? मा सारा आंनो गावनि कम्पानियाव मेनेजार साख्रि होबाय? येस आइनो खिथायसां। आयै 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 आं दिनै जोबोद खुसि। मा जाखो बे गथ'आ लटारिसो नांखो ना माखो? लटारि नङालै आयै सारा आंनो इन्डास्ट्रिनि मेनेजार साख्रि होबाय। बे वारिया फैयाखै नामा? गैया सार फैथ'वाखै। सार बे क'क्राझारनि डक्टर ब्रादार्सनि खामानिया साक्सेसफुल जाबायमोन। बेवहाय सिगनेचार नांगोन। बेनो सार पेपार्सफोरा। मे काम इन सार। अ मिमांसा फै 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 मिमांसा फै। ओमफ्राय खबर सबर मोजां ना? औ सार मोजां। सार आं दिनै जयेन जानो फैबायमोन। मिमांसा नों दिनै फैबा जोबोद मोजां जाबाय। डकुमेन्टसफोर लाबोनाय। गुड मर्निं। दासो हाब जिरायदो दे। मिमांसा नों दिनै फैबा जोबोद मोजां जाबाय। सप्ता खनसे सिगांनिफ्रायनो मेनेजारा ट्रेन्सफार जाबायना आंसो बे खामानिखौ सामलायनानै दङ। बहुद खामानिफ्रा पेन्डिं जानानै दङ। नों फैबाय हामथारबाय दे। बे डकुमेन्टसफोरखौ बैयाव मोनसे फर्म दङ बेजों लोगोसे बै वाट्सएप हैबानो जाबाय।
पार्टि जाबानो जाबाय सार अफिसाव जइन जाफैजेनबा दे सार जागोन जाबायना जाबाय गाबोननिफ्राय डिउटियाव फैदो निलांसा गुड मर्निं सार मर्निं मोजां ना खबर सबर औ सार May I coming, sir? Yes, come in. Sit down. सार आं नोंथांनि कम्पानियाव जब भेकेन्सि दंबा एप्लाइ खालामनो फैदोंमोन अ बेसेबांसो फरायनाय ग्रेजुवेसन सार अ माबाफोर डिप्ल'मा लानाय दंमोन नामा औ सार ITI कर्स लानाय दंमोन अ हरनायसाय डकुमेन्टसा ए ITI सार्टिफिकेटआ बेनो ना औ सार नोंथ' औ सार सानसेखालि बै समाव मर्निं वाक खालामनायाव लोगो मोननाया आं नोंनि आखाइनि दागाव नायनानै सिनायखादों नोंनि मालायाव नायनानै सिनायखादों आं जेरावबो एप्लाइ खालामथाराखै नामा जोंनावथ' दा भेकेन्सियानो गैया उनाव एडभार्टाइजमेन्ट होबा खबर मोनगोन औ सार बेखौ बै वारि सारनाव हैदो मानसिनि जिउआव एसेबां सोलाय सोल'